खुलुमबाय लोगोफोर, आं सम्बारू जे नोंथांमोना नायदो सम्बारू ब्लग चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिनै हरिद्वारनि नुथायखौ देखायनो नाजादों। आं दा थांगासिनो हरिद्वाराव इदिन दुगैनाय मन्दिर बेफोरबायदि देखायनो नाजागोन आं नोंथांमोननो। अन्नानै नायबाय था चेनेलखौ। दैमाया बहायनो गोबां मानसिफोरा दुगैबाय थायो। अन्नानै बे दैयावनो दुगैसोगारो मानसिफोरा। थाबायगासिनो बे नोंनि जिउनिनो राजा जाना गेलेहैगोन नोंजों सिमां रायजोआव। बारजों बिरगांनाय जोमै जाना बिरबायहैगोन सानैजों गोजान रायजोआव। नोंनि जिउनिनो राजा जाना गेलेहैगोन नोंजों सिमां रायजोआव। बारजों बिरगांनाय जोमै जाना बिरबायहैगोन सानैजों नसाबारि बबेबा रायजोआव। गोसोआंनि नोंखौल' मोनो अरायबो जिउनि। नागिरबाय गोसोआंनि नोंखौल' मोनो अरायबो जिउनि। नोंनि मिनि खैरा मिनिनायाव नोंनि गोदै रावजों रायज्लायनायाव बिरगाङो गोसोआंनि। नोंनि जिउनिनो राजा जाना गेलेहैगोन नोंजों सिमां रायजोआव। बोहैबोदों नों निजोरा बादि आंनि जिउनिनो थांखिसिम। ओंखाम जानो फैदो हटेलाव। दा हटेलाव हाबदो। ओंखाम उखैबाय गिदिं गिदिं जोबोर गिदिंनानै ओंखाम उखैबाय थादो। बै शिब मन्दिराव खुलुमना फैबाय। गेलेफैदो नों आंनि खाथियाव अनजालि जानानै आंजों सिमाङाव।
गेलेहैगोन नोंजों सिमां रायजोआव बारजों बिरग्लांनाय जोमै जाना बिरबायहैगोन सानैजों गोजान रायजोआव नोंनि जिउनिनो राजा जाना गेलेहैगोन नोंजों सिमां रायजोआव बारजों बिरग्लांनाय जोमै जाना बिरबायहैगोन सानैजों नसाबारि बबेबा साम' खंखरनि गोजा सब आयना अनेक बेसाद दं साम' खंखरनि सब साम' खंखर दं पूरा ये संग का है ना ए टू जेड साम' खंखरनि गोजा सब बेसादाबो